हेलो फ्रेंड्स, गोबाव समनिफ्रायनो फैनो गोनां सानसोरांनि आखायाव जोनोम मोननाय लोगोसेनो जों बयबो नायनो थाखाय नेनानै थानाय र' मुंनि सुंद' सावथुना दिनै फुंनि 9:47 रिंगायाव बी बॉयज यूट्यूब चैनलनि गेजेरजों आबुङै हगारजागोन। बे सुंद' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बयजोंबो मिथिसार जानाय बी बॉयज एबा सन्जय बर', पिंकी, लोगोसेनो रुबिनसिं आरो गोबां फावगिरिफोर। लोगोफोर, आसा खालामो बयबो बे सुंद' सावथुनखौ अनसायहैगोन।